I am live. Why my front camera is dua? Matu. Still dua. Kau buat apa sama Mac? दासो फैदों र' लासैसो फैगोन बिना बताया गया मैं Where is everyone? Can I use filter? Ponong. Gele नुदों आरो दा ओमफ्राय फिल्टार होबा हो दा gele नुदों आरो दा औ थांसैनो नङा आं बाबाय Wow! Bubbles. गैया रावबो गैया दाबो दासो फैनो होमबाबो जा ना खस्थ'खा बेफोरना रेकर्ड जाना थायो ने औ आ गया एक लाइक भी आ गया वैसे थांनो लुगैबाय होनदां Where is filter? इंग्लिश डिपार्टमेंट का टेरिस देखना है तो वीडियो कॉल पे टिके रहिए लाइव पे टिके रहे सब्सक्राइब भी कीजिए लाइक कीजिए वीडियो कॉल को सब्सक्राइब कीजिए और लाइक भी कीजिए और लाइक भी कीजिए नोट है All messages are visible. Some messages such as potential spam may not be visible. Okay. Hide all live chat are visible. Okay. Mare Cobra Mazang Cobra. Hi. Welcome to my channel. Hi. Nah, reels बानायदों लोगोफोरा रिल्स बानायदों जोङो टेरेसआव जिरायगासिनो दं दसे क्लास जाथ'वाखै क्लास माने गैखाया आरो दा हाय माथो भिडिअ लाबोथारला लाबोयो आङो दामानि 20 days जालायलांबाय भिडिअ होबाय थायो आङो गावस्रा नुवाखै होनदां नायनानै शेयारबो खालाम लोगोफोरजों friends and family फोरजों होनदो दाख्लै होननायखौ गोसोखांदों आङो नों होननायखौ फैमिली मेंबर के साथ शेयर करना मत भूलना मैं मजेदार वीडियो लाऊंगी मैं मजेदार वीडियो नोंनि फंबायनि WhatsApp-आव बेबो जाव होनबा आं फाथायानो गैयानो जाव होनबा आं फाथायानो गैयानो नायो मानोखि आंना एकाउन्टआव फ्रि जानानै दं नोंसोरनाव साबस्क्राइब दं खालामखानाय मानसिफोरनावबो आंनि नटिफिकेसन थांला दा नों दा दिनै नायदावबायना गाबोननिफ्राय थांसिगोन नोंसिनि भिडिअखौ आं हारसिंसो खालामो दाना ओमफ्राय थेवब्लाबो आंखौ हारसिं नुनाय नङा एभ्रि टाइम एभ्रि डे लोगोफोर नुखागोन नोंसोरो आंखौबो साब खालामना हो दे खालामगोन आङो बेनोखाबा चेनेला नाथाय दा मोनसे कमेन्ट हरफिन मानोखि लाइभआव आं पस्ट खालामखांनायनि उनाव नोंसोरनि बे मेसेजआ मोनसेबो थाया नंगौ नोंसोर दा लाइभआव चेट खालामनाय मेसेजआ थाया मानोथाय कमेन्टआवहाय ओहो थाया ओंखायनो नोंसोरो दा आं साबस्क्राइब खालामखांबा मोनसे कमेन्ट हरनानै दोन साबस्क्राइब खालामहरलायनाय बेखौ पस्ट खालामखांबा लाइभखौहाय बिनि उनाव मोनसे माबानानै दोन I'm live in YouTube साबेसे फैखो नयजन फैदों दासो फैयो थाङो थांसै नामा क्लास जानाय नंला होनदां दुइथा जालायबाय आंबो मेंबाय ओंखामबो जायाखै थांसै कहाँ जा रही है रोजलिन ओ तू वो बात कर रहा था पीवी मैम वो सब लोग बोल रहे कि क्लास के लिए ये हम है ये मेरा दोस्त है आंनि पार्टनारा हाबा जायाखै दङ बेबो आं मानसिफोर सोंबा मा रिप्लाइ होनो जायो बेनाव सोंनांसिगोन मा खोन्थाजानो लुबैदों बियो दङ बेबो मोजाङैनो गावनि लाइफ थागासिनो दं लोगोफ्रा बुरजा दंथारो मेनि सिख्लाफोर खानाया बेना डेन्जार जानानै so beautiful so elegant just looking like a wow it's like a peacock बिनाबो खानाया रिल्स बानायनानै खानाय सोलायजोबनानै दंमोन बिसोरो
मवा जानो जादों खोमा होनबा Ini ओइ नै ओमफ्राय दिनै खानाया मानो बयना बिदि नै बेना खानाया ओमफ्राय उन्दै गोरलैनिखा नै मोननै वाव स्कुलाव थांफिन नागिरबाय बियो स्कुलाव थांफिन नागिरनायजोंसो खानाया मास्टार जोबसिगोन ना स्टुडेन्ट जानाय नंला औ गाहायसो खेबग्रा नांगौ गोजौ स्टेरकेसनिफ्रायसो खेबनांगौ बे ससमा आवलाया नोङो इन्सटाग्रामाव दं नै बेजों सोरलायनो सोर बे ससमा आवलाया आंजों इन्स्टायाव दंनो Oh be बेकवार्ड बयआ Mincha to. नोंबो सेलिब्रिटिसो बेबो लकेल सेलिब्रिटिसो बेना फल'वार्सफोरा दंथारोलै Gila, mama जाफिनजोबदों. उन्दै गोरलैनि खानायासो साबसिननो आरो बिसार हाबबाय आंबो थांनो लुबैदोंमोन सार इन्स्टायाव नेम बेलेगसो नो इन्स्टाग्रामाव नामा आलदासो नो गाव नागिरहैबावदोंमोन दां नागिरहैदोंमोन नायनो थिनदोंमोन आङो. Just looking like my future wife brand सोरखौ? मा खालामदों सनापर जोङो चिल खालामदों जों टेरेसआव चिल 18 जाबाय दा लासै थाङो फैफिन थाङो जोङो टेरेसआव चिल खालामदों क्लास जाथ'वाखै नालाय दा क्लास जाथ'वाखै ब्रेक टाइम बिथांनिफ्राय क्लास जायोमोन मास्टार गैया ओंखाम जाबाय नामा आं ओंखाम जायाखै बिसोर जानानै फैदों फुङाव सानैजों दहाय जादों पर'था बेबो जादों गाबोन भिडिअ नुगोन बिसोरो आंखौ ओरैबायदि प्रेंक खालामदोंना बिसोरो दिनै अफ दकेबास लक पेकेटखौ मोजांथार प्रेंकार्स वो कितने मासूम गाबोन नङा समफोरसो होगोन आं बावदों ओइ एखौ बानायनो दे टिं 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 जालायबाय बेना फैनायनिफ्रायनो जागासिनो दिमागा महा नोंसोर जों क'क्राझाराव बड'लेण्ड इउनिभारसिटि इंलिश डिपार्टमेन्टनि टेरेसआव जों दं दा होनोमोनलाय ओइ बे केमेरायावहाय वेरिस थांबाबाय न' बायदि मोनलायबाय ओइ बे केमेराया मारै होयो आं बायो दे आंखौनो रोङा आं आन्दायलाजोब्बायसो खननै थुनानै बेरायफिन जाबाय न' आंखौ लाया आं मैयासो भिडिअ मैयासो लाइभ थांदोंमोन बे केमेरा थांलायलायदोंमोन आं ए मोनबाय नै टेरेसा नै जा गेदेर बे इउनिभारसिटि टेरेसा ओंखारलाय मौसुमि एक्सकिउज मी नै ओरैजोंबो बिदि गुवार दङ बैथिंजायबो ओरैथिंबो बे जे जों जिसिबां बायज्रायदों बेसे गुवार ओइजों ओरै गल उदालगुरि इउटिउबारनो माबाया बेगवादा नै बिसोर हास' उदालगुरि लाहानि बियो उदालगुरि लाहानि माहानि नोंसोरलाय साहानि आं दाबो मिथिया खोला मादि साहाखौ नर्थ होनो ओरैथिं अलवेज बिथिं थायो साहाया नर्थआ बुजिबाय औ साउथ साहा नालाय नर्थ साउथआ बिथिं इस्ट ना इस्टजों साहा ओंखारदोलाय ओमफ्राय वेस्ट औ नर्थ ओमफ्राय नों डिरेक्सनखौ मारै थाल मोनो मालाय न'आव थांबा सोरनाबा बेफोरखौ सानानै एभ्रि टाइम सानजोंसो मस्ट अफ द टाइम नर्थआ बिथिं थाखायो बाट अबेबा डिरेक्सनाव इस्टआ आलदाजों फैयोना होनबा नों थाल लागोन बाहायनो थाल मोनगोन नोङो सान ओंखारनायजों नर्थ इस्ट वेस्ट नर्थ साउथखौ इस्टनि राइट साइडजों थायो औ उदालगुरिनि बेयो नङाना बै इउजि आं थाफागोनसो आंना बेनो बेगर आंखौ लाफायाब्रा बिसोरो ओमफ्राय आं गावसोरखौ आच्छा दे आंखौ लाफायानो नै लाफायानो गावसोरबो हारसिं खालामखादों थांसै नामा आं बे बान्दा टेन्थ'लायनाय क्लास लासिगोन बे सारा माथो भिडिअ होथारला एलाइ फिटनेस फ्रिक्सआबो भिडिअ होयो आं दाना 20 डेससो जाबाय आङो नायदो आं एकाउन्टआव फ्रि जानानै दङ बयनावबो थांला गोबाव जाबायमोन आं होयिया नोंसोर जेब्ला नों दिनै नायदोंबा गाबोनफोरनिफ्राय नटिफिकेसन थांनो हासिगौ आरोना एडिटिं रोङामोन आं एडिटिंआ जा बरिं खालामोमोन आं दाख्लै सानथाम सानब्रैनिफ्राय इन्ट्रेस्ट जादों आंनि ब्लगआ एडिटिंनि थाखाय नायबानो जाबाय ओरैनोथ' कितना फान करता है ना हम लोग लेकिन एडिटिंग जस्टिस नहीं करता था मेरा ओमफ्राय सानथाम सानब्रैनिफ्राय मोजां एडिट खालामनो दासो सोलोंहांदों आं
मैं सीख रही हूँ एडिटिंग मतलब पहले तो हम लोग का एडिटर था ना मेरा भाई वो करके देता था हर चीज़ तो एडिटिंग में इतना टेंशन नहीं लेना पड़ता था दा आं हारसिं खालामो एडिटिं गुमैफोर दंबा खालामनो हो गुमैफ्रा खालामा हाबा जाबाय नामा जायाखै हाबा जायाखै आंखौ हाबा जाबाय नामा होननायानो हाबा जायाखै हाबा जाबा बिदि एफा इन्जय खालामनो नामा जासिगोन जों हरसिगोन थांसै आङो बारा गोबाव गैला उदालगुरियाव हरसै बाट उदालगुरियाव थां आयु जा गोजान क'क्राझारजों फैफिनबाय थानांगौबा बोरै जानांगौ दे उदालगुरि थांबालाय केन्टिन थाङाखै नामा केन्टिनाव थांदों केन्टिनाव दहाय थांदों ओइ थांसै नामा गाहायावथ' थांसैबा थांसैथ' मेसेज हरदों नामा ग्रुपआव मैं वही चैनल को मैंने नाम चेंज करके मैंने ये वाला चैनल बना लिया है 3 इयर्स तो हो ही गया हम लोग वीडियो नहीं डाला और वो ईमेल आईडी अकाउंट्स वगैरह सब मेरा ही था और जब वीडियो यूट्यूब चैनल खोलने वाला था मैं दिल्ली जब रहती थी तब से मतलब मेरा एक माइंडसेट था कि मैं जब आऊँगी घर पे सेटल होने के लिए मैं पहले यूट्यूब चैनल स्टार्ट करूँगी तो तब टाइम में मुझे मनीषा मिला था तो मैंने सोचा थी कि उसके साथ कर लेती हूँ बोल के तो वो था इसीलिए मतलब अकाउंट एक जब हम लोग ने यूट्यूब बंद कर दिया तो ऑटोमेटिकली अकाउंट मेरे पास आ गया क्योंकि मैंने शुरू किया था तो सेल्फिश लगता है सुनने में कि लाइक चैनल में खुद से लिया बट ऐसा नहीं है कि मतलब मेरा ही ईमेल आईडी एड्रेस वगैरह सब मेरा ही था तो मैं मेरा ईमेल आईडी किसी को नहीं दे सकता वही है अच्छा उदालगुरिनिया बांसिन नायोदां आंबो थाल मोनदों आरो ना उदालगुरिनिया बांसिन नायोदां बे चेनेलखौहाय जोंनि कलेजनिफ्राय नोंसिनि कलेज ना नों उदालगुरि कलेजाव फरायदोंमोन ना उदालगुरि कलेज में पढ़ा था ये मेरा मनीषा के साथ बहुत अच्छा दोस्ती है आदमी लोग को ऐसा लगता है क्यों है कि मतलब दोनों लड़की साथ में नहीं रहने से हम लोग झगड़ा करके ही छोड़ा है हम लोग कुछ भी एक बार भी झगड़ा नहीं हुआ हम दोनों का हम दोनों म्यूचुअल अंडरस्टैंडिंग में ही वो किया है और हम दोनों कभी कभी साथ में भी अटेंड करते हो लेकिन अभी जब से मैं एमए करने लगी हूँ तब से मतलब मेरा ऐसा टाइम हो गया कि मैं जिसके साथ यहाँ पे यूनिवर्सिटी में रहना पड़ता है उन लोग के साथ ही टाइम स्पेंड कर सकती हूँ उसके बाद तो मैं क्लास के बाद देखो अभी 2 बज गया मेरा क्लास छुट्टी होगा 3 बजे और लास्ट ईयर तो 4 बजे को छुट्टी होता था हम लोग का तो ऐसा ही है मैं किसी को टाइम दे ही नहीं सकता यहाँ पे अगर यूनिवर्सिटी में है तो यूनिवर्सिटी के दोस्तों को टाइम देती हूँ सैटरडे संडे फ्री होती हूँ तब भी मैं घूम नहीं सकता क्योंकि मेरा खुद से काम होता है वही है मैं मनीषा के साथ अभी भी बात करती हूँ और जब मिलती हूँ तो अच्छे से ही बात करती हूँ आं क'क्राझारनिनोखा अच्छा ओइ थांसै थुइ दहाय जासिगोन आं बे गानखौ एसे मोजां मोनदों दा माने वेयर इज बैक केमेरा नै रिल्स बानायग्राफ्रा जुम खालामजाबावोब्रा मिथिबायना नै एसे आंनि जुम जादों नामा हा
दख'नाया एसे आंनि स्टाइल एसे आंनि स्टाइल नंखाया आंना औ मिन्थिबाय आङो मिन्थिदों दहाय मिन्थिदां नोंनो होननानै दहाय मिन्थिदों ओइ when your friend don't know how to dance ओइ सदिजों होफैजासिगोन बायदि सानबाय आं गारां होनायबा थांनांसिगोनलै ओइ थांसैथ' अभी हम लोग को जाना पड़ेगा क्लास हो गया है थांनांसिगोन गाइस मान क्लास जाबाय बाय बोले बाय आंना मबाइला जाऊंगी बाय सिबानो बसे बाय बाय गाइस बाय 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 कहाँ एंड करते हैं अरे मैं एंड खालामोमोन दे आं बावजोब्बाय दै यहाँ पे नहीं होता क्या ओ हाँ